दिनै आईसीसी मेन्स T20 वर्ल्ड कपनि सेमिफाइनाल 2 दिनै हरनि 8 रिंगायाव भारत आरो इंलेन्डनि गेजेराव सेमिफाइनाल 2आ गेलेजागोन। गुबुन फारसेथिं दिनै फुंनि समाव आफगानिस्तान आरो खोला आफ्रिकानि गेजेराव सेमिफाइनाल 1आ जानानै थांबाय, जेराव बे गेलेमुआव खोला आफ्रिकाया आफगानिस्ताननि हेंथायै 9 विकेटजों देरहासारनो हायो। खोला आफ्रिकानि गोख्रों बलिं खालामनायाव आफगानिस्ताना गासै 56 रानल' बानायनो हादों। बे देरहासारनायजों खोला आफ्रिकाया फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। सेमिफाइनाल 2आव भारतआ इंलेन्डनि हेंथायै देरहासारनो बलिं आरो बेटिं मोन्नैयावबो गोख्रों जानांगोन। मख'नो गोनांदि भारतआ 2011 मायथाइयाव पाकिस्ताननि हेंथायै आईसीसी मेन्स T20 वर्ल्ड कपखौ देरहासारदोंमोन। कौटि क्रिकेट मोजां मोनग्राफोरनि सिमांखौ रहित शर्मानि दैदेननाय भारतारि हानजाया सुफुंनो हागोन ना हाया बेखौ समासो फोरमायसिगोन।